Battlegrounds Mobile India is here! What? Yes! गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि एसबर्डसा इउटुब चेनेलाव बरायबाय। आसा खालामो बयबो मोजाङै मोजां दं। जायखौ जों बेसेबा गोबाव समनिफ्रायनो फैफिनगोन होननानै नेनाय दंमोन, बे दिनै फैफिनमारबाय। माने बेटेलग्राउन्ड मबाइल इन्डिया पाबजिनि फंबाय बुंजायो। बेयो दिनै फ्रि रेजिस्ट्रेसन जाबाय। जाय बिथांमोना फ्रि रेजिस्ट्रेसनखौ खालामाखै बिथांमोना थाबैनो खालामना ला। लिंकखौ डिसक्रिपसनाव थिखिना होनाय जाबाय, माने बयनिख्रुइबो गोजौआव। आरो जाय बिथांमोना फ्रि रेजिस्ट्रेसन खालामो बिथांमोना माबा माबि मोनगोन जाहैदों, बिराद दामि बुस्थु। बेफोरनो जाबाय रेकन होनो, RECON आउटफिट। रेकन होनबाबो जेबो जायोना, जागोन खोमा बानावना थिग थाबानो जायो। आरो सेकेन्डआ जाहैदों रेसन मास्क। कर'नानि टाइम नालाय मास्क नङाबा जेबोआनो जाया। पाबजि सेमफ्रांलायबाय आं। बेटेलग्राउन्ड मबाइल इन्डिया मानि मास्कफोर जाबाय। आरो थार्ड नाम्बारा जाहैदों सेलेब्रेसन एक्सपार्ट। बे जाहैदों टाइटेल। जाय फ्रि रेजिस्ट्रेसन खालामो बेयो बे टाइटेलखौ मोनगोन आरो लास्ट जोबथारनायनिया जाहैदों AG300। बेयो बिपिसो होनगोन ना माबासो होनगोनथाय, सिलभार कइन्स बेबायदि जानो खोमायो। माने गेमा जेब्ला फैयो अब्ला गेमाव रिडिम खालामनांगोन आरो रिडिम खालामना नों मा गोसो बेखौनो लानो हासिगोन, बे जानो खोमा बेयो। आरो गोबां दंबावो, बेफोरखौ उनाव मिथिसिगोन आरो गेमा जेब्ला फैयो अब्ला। ओमफ्राय टुर्नामेन्टफोराबो इन्डियानो जागोननो। ओमफ्राय मासाव मास आपडेट फैगोन जाहैबाय। जायखिजाया जोंनो बेफोरखौ नांथ'ला, जों जायखिजाया गेमखौल' नांगौ। गेमा जोंना जुननि फार्स्ट उइकआव फैगोन होननानै एसे मिथिदों आरो। बेनिखायनो जाय फ्रि रेजिस्ट्रेसन खालामाखै गोख्रै आंनि डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव थुनानै फ्रि रेजिस्ट्रेसनखौ खालामना ला। जोंना गेमा फैखासिगोन, बेनिखायनो नोंथांमोना बांद्राय उसुखुथु दाजा, सिमां मानि दा नुलाबायथों, बेखौनो आं खावलायो। आरो लोगोसेयैनो आंनि एसबर्डसा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाङा आरो लोगोसे बेल आइकनखौ अलाव थुनानै ला। बेखौनो आंनिफ्राय आरज नोंथांमोननिसिम, भिडिअ नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय। गोजोन्थों। दिन बीते ना अब फट से, लाइफ में ना कुछ हटके। Guys! Battlegrounds Mobile India is here! What? Yes! Yes! अबे प्री रजिस्टर करना पड़ता है यार।